बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे जि कनफारेन्स बे कनफारेन्सजों सोमोन्दो लाखिनानै नैबे गेलेग्रा फोथार जे बेखेवनाय बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि रिसेपसन कमिटिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे सोद्रोमा बोसोनगिरि नोंथांमोन लोगोसे गुबुन गुबुन दाय आफादनि गोख्रों मावथि नोंथांमोन दा आंखौ नैबे गेलेग्रा फोथार बेखेवनाय जि खाबु बे खाबुखौ होनायनि थाखाय आं गिबियावनो जोंनि रिसेपसन कमिटिसिम आंनि गोसो गोरबोनि जे साबायखर बेखौ बावहरनाय जाबाय लोगोसे गासैनिसिमबो गोदान बोसोर 2021 मायथाइनि बे गाहाम हामलायनाय बेखौ बावहरबाय दा बिथां रुंसारि भुपेन बसुमतारी जि गोसोखां फोथार बे फोथारखौ बेखेवनायनि सिगां आं बिथांनि सोमोन्दै सुंद'यै आं जिखिनि मिथिगौ बेखौ एसे बुंलांनो सानबाय बिथां भुपेन बसुमतारीखौ जोङो गुबैयै नालेंखर होनबासो मिथियो आरो गामिनि रायजो राजा जोंनि ओनसोलनि रायजोफ्रा बिथांखौ बान्दार होननानैसो मिथियो दा बिथां भुपेन बसुमतारीया जि 1990 मायथाइनिफ्राय जि बड'लेण्ड सोमावसारनाय बेयाव बिथाङा गोख्रों सासे दैदेनगिरि बिथाङा सिखि आन्सलिक जि भलन्टियार फर्स बिनि लेङाइ आफादगिरि बेनि उनाव बिथाङा जि बिएलटिनि आन्दलन बेयावबो बिथाङा गोख्रों बाहागो लादोंमोन आरो बिथाङा मिरु जि बिएलटिनि बिथाङा सोद्रोमामोन दा बिथाङा सासे बिग्रायलु बेबायदिनो सोमावसारग्रा बिथाङा सुबुंमोन आरो बिथाङा जोंनि बे एभारेस्ट क्लाबनिबो मोनसे समाव बिथाङा नेहाथारि बे बिबानखौ मावदोंमोन दा बिथाङा थांनाय 2019 मायथाइयाव गोब्राब बेराम बे बेरामजों गाग्लोबजानाय रुंसारि जालाङो दा बिथांनि जि गोसोखांथि बे गोसोखांथियाव दिनैनि जि कनफारेन्स बे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि कनफारेन्सनि जि गेलेनाय काबादि आरो जि भलिबल बे गेलेनाय बादायलायनायनि जिखिनि बे फोथारखौ बिथांनि नामावनो बिथांखौ गोसोखांनानै बिथांखौ मान सनमान होनानै बिथांनि मुङाव दोननाय जादों दा जों मिथिगौ जों गेलेनायनि गेजेरजों जोङो गावनि देहा सोलेरखौ गोख्रों खालामनाय लोगोसे जोङो जोंनि गावखौनो जिखिनि बुहुमाव मुंदांखा खालामनो हानाय लोगोसे गावनि जिउखौ दैदेनलांनो हानाय बेबायदि जों खाबुखौ जों बानायना लानो हायो आरो गेलेनायनि गेजेरजों गेजेराव मोनसे खौसेथि अनलायनाय मिलायलायनाय आरो गावजों गाव सिनायथिलायनाय बे मोनसे हाबाफारिया जानानै फैयो आं सानो नैबे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि जानो गोनां जि गेलेनाय बादायलायनाय बियो मोजाङै मोजां जाफुंलांथों बेखौ आसा खालामनानै आंनि जि सुंद' बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय लोगोसे बेखौनो आवगायनाय जाबाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय गोसोखां Oi, mbak Tizu beli. Jang! Laki! Polis apa? 사실로 오खारनो इसखो Laki! हमलै Tarik! Sebagai
मा थैबाय थायोब्रा थांबानो नै बे पइन्टसोलै थैबायनि बाथ्रा गैया बेयाव गाबाय थायोलै बेयाव मोनला दा इसोर पइन्ट मोनला खमायबाय नालाय बरिया लाखि पइन्ट गाबाबो नायो दा मानसि खम दा जुथाया सिलायदों गाजाल गोनां होनना फैनांगौ All out! 5 point, बेसे point बा? बेनिखायनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गासै मोन 33 आनसलिक कमिटिनि थान्दै बिथांमोनखौ बे डेलिगेट हलसिम थांनो थाखाय जोङो खावलायहरनाय जाबाय। Chỗ này chứ không này. Ya, muna ka rin. Muna ka rin.